गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम हेपि इन्डिपेन्डेन्स डे आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। मैया आङो फंबायमोननि मोसानाय भिडिअ हगारदोंमोन। बेवहाय गोबां बुरजा मानसिफोरानो बे मोसानायखौ मोजां मोनदों, मोजां कमेन्ट लिरदों। बेनिफ्राय सासेया बुंदों, बेफोरबायदि मोसायोब्ला बर' हारिनि मा ओंथि गैयि जालांगोन, हौवाफोरा बेफोरबायदि मोसायोब्ला। बेनिफ्राय सासेया बुंदों, हिनजाव आरो हौवानि फाराग दङ, बेफोरबायदि मोसाना देखायनाय माने हिनजावफोरखौ लासिं सिं खालामनाय। आं दा मैयानि मोसानायखौ साउन्डखौ होनानै नोंथांमोननि सिगाङाव इसे देखायफिननि, इसेल' सेकेन्ड नोंथांमोना बे मोसानायखौ नायग्रो, बेनिफ्राय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। मोजां मोसादै, मोजां मोसादै। मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि आयना महर, मेगन बेखेवाब्लाबो। मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि आयना महर, मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि। हिनजाव आरो हौवानि फाराग दङ, बेफोरबायदि मोसाना देखायनाय माने हिनजावफोरखौ लासिं सिं खालामनाय। नंगौ, खोथाया सैथो। बे मैयानि मोसानाया रिहार्सलसो। जों बेफोरबायदि लंपेन्टजों जुथाजों बेफोरबायदि आर'नाइ गोदोनायावल' लानानै मोसाया। गामसाबो गानगोन, जान्जिबो खागोन, फावरिबो खागोन। बेनिफ्राय 1 तारिख सेप्तेम्बराव मोसानानै जोबोर मोजाङैनो बर'नि ड्रेसखौ गानजोबनानै मोसानानै भिडिअबो हगारगोन। नोंथांमोना 1 सेप्तेम्बराव बे जोंनि रिहार्सल खालामनाय मोसानाय डान्सखौ 1 सेप्तेम्बराव नुनो मोनगोन। बेनिफ्राय सिटुवेसना मा? जों दिनै गामियाव गैया, जों गुबुन जायगायाव खामानि मावो, जों गुबुन जायगायाव थायो, जों सेंग्राफोर गोजा। बेनिफ्राय बे प्रग्रामाव गिदिर गिदिर गुबुन जायगानि अफिसारफोर गोजा, बिसोरनो देखायनांगौ। बेवहाय हारसाफोरनिया बिहुबो दङ, बेनिफ्राय बर'फोरनिया जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै जोंनि बर'नि मेथाइखौ मोसानाय, जोंनि बर'नि बागुरुम्बाखौ बिसोर गासैबो मिथिजोबगौ। बेनिफ्राय हारसानि बिहुखौबो बिसोर मिथिजोबगौ। बिसोर बुंबाय, नोंसोरो बर'नि नोंसोरनि बागुरुम्बाखौ मोसानांगोन आरो बिसोरखौ नोंसोरनि बिहुखौ मोसानांगोन ट्रेडिसनेल, नङाब्ला मा बेवहाय हिन्दीबो मोसानो हागौ, सुनु गरसे बेफोरबायदि मेथाइखौबो मोसानानै देखायनो हायो। नाथाय सिटुवेसना मा? जों बेवहाय सेंग्राफोर गोजा। बेफोरबायदिब्लाथ' जोङो न'निफ्राय बिब' बिनानावखौ लेंहरनानैसो मोसाहोनांगोन। बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों, सिटुवेसन थायोना। दा जोंनि ट्रेडिसनेलखौ जोङो मोसानानै देखायनो नागिरनायावबो माबायदि कमेन्ट हरो जोंनिया नुदों। बेफोरबायदि सेंग्राफोरा बेफोरबायदि सिख्लाफोरनि हिनजावफोरनि मेथाइखौ मोसानाय लोगो लोगो जोंनिया मा जायो? हिनजावफोरखौ लासिं सिं खालामनाय जायो। बेनिफ्राय बेफोरबायदि मोसायोब्ला हौवाफोरा ओंथि गैयि जालांगोन। नंगौ, आं नोंथांमोननि बाथ्राखौ मानियो। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनियाव गोबां अहंकार साननाय दङ। दंना गैया? जोबोर अहंकार, जोङो गावबा गाव गावबा गाव गावबा गाव। नाथाय जोंनि बर' हारिनि साननाया गासैनियाबो मोनसेयानो, गासैबो मोनसे मोनजिलावनो मोनहैनो लुबैयो, गासैबो मोनसे हाजो खर' हाजो थिखिनियाव गासैबो जों मोनहैनो लुबैयो। नाथाय जोङो बेनि गेजेराव मा, जों खौसे नङा, गावबा गाव जों अहंकार, जोंसो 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 बेफोरबायदि। नाथाय गासैनिबो साननाया मा, बै गोजौआवनो गासैबो मोनहैनांगौ। नाथाय जोङो मा, खौसे जानानै बै गोजौआव थाङा, गावबा गावसो गावबा गाव गोमोनदि गावबा गाव, नंना नङा? बेबा बेखौ सोंखारियो, बेबा बेखौ सोंखारियो, बेबा बेखौ सोंखारियो। जोङो मोनसे जायगायाव गासैबो मोनहैनो थाखाय जों गासैबो सोंखारिलायबाय थायोब्लासो जोङो रावजोंबो भेलु होजानाय नङा। जोङो गावजों गाव बखिलायबाय थायोब्लासो, गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्लासो जोङो रावजोंबो भेलु होजानाय नङा, बेसेन होजानाय नङा। आरो जोंनि साखाथियाव थानाय गुबुन मानसिफोरालाय मा, बिसोरथ' जोंखौ भेलु होखाया, बिसोर बेफोरबायदि होननानै। आरो बेनि गेजेरावनो जों गावबा गाव गोमोनदि अहंकार, जोंनि साननायफोरा गावबा गाव अहंकार, गावबा गाव जोङो बिराद सानो, जों थांनि, जों थांनि, जों थांनि, जों थांनि, जों नायलायनो हाया। बैफोरबायदियावसो जोङो मा, गावबा गाव अहंकार साननायावसो जोङो मा, आरोबाव जोङो बेसेन जोंजोंबो मा बेसेन मोनलायनाय नङा, रावबो जोंखौ भेलु होनाय नङा, रावबो जोंखौ बेसेन होनाय नङा, नोंबो आंबो जों रावबो राव बेसेन होलायनाय नङा। बेफोरबायदि जोंनि साननायनि थाखाय जोङो मोजां साननानै जोङो खौसे जानानै जेब्ला जों जमायै थाबायगोन, बै मोनजिलसिम जोङो जमायै थांनो नाजागोन, अब्लासो जोंखौ गुबुनाबो बेसेन होगोन आरो जोंदो जोंनि गेजेराव जों बेसेन मोनलायगोन। जोंनिया अहंकारानो बारा, गावबा गाव गावबा गाव गावबा गाव अहंकार, जोंसो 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 गासैबो माने गावबा गाव मावनो नागिरो। बेफोरबायदियाव जायो, गासैबो मिथिखागौ बेफोरबायदियाव खामानिया मालाबाबो जाया होननानै। थेवब्लाबो जोंनिया माबायदि जोंनि साननाय हनाया अहंकार। नोंथांमोना मा बुंनो सानो, बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि साननाय हनाय, जोंनि अहंकार साननाय हनायखौ जों माबायदि फोजोबनो हागोन? बेफोर साननाय हनाया जोंनिया जोबस्रांगोन ना जोबस्राङा? नोंथांमोना मा सानो, जोंनि गावबा गावजों अहंकार सानलायनाया, जोंसो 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 गासैबो गावबा गाव बै मोनजिलसिम मोनहैनो लुबैनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबगोन ना जोबा? खौसे जागोन ना जाया? नोंथांमोना मा सानो? आंनि बुंनाया मायबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।